रावनिबो हिनजावा खारथ'वाखै दामानि सिरिथार नङा होमबा औ दामानि हिनजाव खारनायखौ खोनायाखै बे मासाव बिराद लोखि मास आरोखि बेयो दा खारनो नाङा आरो सोरनाबा खारहां जादोंब्ला हिनजावा जुदि खारहां माहां जादोंबा सोरजोंबा लाइन लादोंबा फिसाखौ सासे खांबाव आं खावलायहरबाय आरोखि माने हिनजावफ्रा फिसा उन्दै गोरलैखौ गारनानै खारनो अनो बिराद अनो आरोखि सोरबा अगियान हिनजावफ्राबो बिराद अनो औ आरोखि दा नैबे जगेन्द्रपुराव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों आं सानो आं बिराद गोजोननाय मोनदों दिनै बे सराइबिलनि जगेन्द्रपुराव फैनानै जोंना आदा राहुल नार्जारिया लेंहरदों थांनाय बोसोरावबो आं फैखादों आरो देग्लायबो लेंहरबावबाय आदाया बिराद गोजोननाय मोनदों फुटबलखौ आङो नायनो मोजां मोनो गेलेयोबो सम खिन्थु आङो गेम बिदियाव गेलेया आरोखि आं खावलायो जेन' जोंनि हालामाव बे फुटबलानो मोनसे बयनिख्रुइ देरसिन गेम होननानै जों सानो बेनि थाखायनो बयबो जेन' बे फुटबलखौ नायो आरो गेलेयो आं बेखौ खावलायहरो आरोखि आरो आदाखौबो बे देग्लाय सेकेन्ड थांजेनबाय बे फुटबल टुर्नामेन्ट होनाया आसा खालामो आदाया फैगोन दिनफ्रावबो होलांबाय थागोन मानोना फुटबल जोयोब्ला माने आं सिदा भाषायै बुंनोसै खुनु बेमारानो जानो हाया जाहैबाय फुटबल जोयोबा माने खुनु नोंना किडनि प्रब्लेम माबा उदैयाव अन्थाइनि प्रब्लेम सुगार डायबेटिस जन्दिस माबा बे उदै सानाय मानाय माने बेफोर खुनु जुदि बलजों एक्सारसाइस खालामलाङोबा बल गेलेयोबा बेफोर खुनु प्रब्लेम जायानो बिनि थाखायनो आङो बलखौ मोजां मोनो आरो ओरैनोब्लाबो बिराद नायनो मोजां बेनिखायनो आङो बयखौबो बिमा बिफा बिदा फंबाय जेन' बयबो हानायखिनिफ्रा बल गेलेयो देहा मोजां थानायनि देहायानो मोजां नङाब्ला थाखा फैसा थानानै मा जानो आजिखालि ओरैबायदि जाबाय माने फिसाफोरनि बार्थडेनि केकखौनो बिमा बिफाया जानो हाया गोदै बुस्थु सुगार दङ ओरैबायदि उसुबिदासै आरोखि दा ओंखायनो जुदि फुटबलखौ गेलेलाङोबा देहाया थैजासिम मोजां थागोन सोरबा फुटबलारनाव सोरबा सासे जुदि सोङोब्ला नों लोमजायोना लोमजाया नोंनाव मा बेमार दं होनोब्ला बिसोर जेबो लोमजानाय होननायानो मा बेखौनो खोन्थानो रोङानो बे सम एसे एनै लोमजायो खिन्थु सिरियास जेबो बिसिनाव सिरियास लोमजानाय इलनेस फैया आरोखि नोंथांमोना फोथायाबा सों आरोखि आरो आं बेखौबो खावलायहरो जायफ्रानाखि देरफुनाय फरायफुनाय माने फिसाफोर दङ जेन' बे फुटबलावहाय इंगेज खालामो आरोखि मानोना जोंनियाव खुनु खेला दुला गैया जोंनि एरियाफ्राव गथ'फोरखौ फरायफुनाय जिबनाव माने बे बेलासिनि 3टानिफ्राय 5टासिम माने इंगेजआव दोनथारनांगौ आरोखि जेनेबा जे 5टानि उनाव मोनाबाय बिसोरो माने गिनानै जेरावबो थांनो हाला बेरायनो हाला बा डाइरेक्ट स्टाडि टाइमाव हाबनो हाबाय दा ओंखायनो बे 2 घन्टाखौ एक्सारसाइसआव टिउसनाव बिराद बेस्थ' खालामनानै दोननांगौ आरोखि बिमा बिफाफ्रा आं खावलायहरो जेनेबा फुङावहाय बिसोर सिखारो ओरैनोथ' लेट सिखारो उन्दैफ्रा जेनेबा सोरबा 5टा सोरबा 6टा बिसोरो बेरायहैनो गुबुन खामानियाव ओरै थांनो जेबो लोगो दोगो ओरै खालामनो जेबो सम मोना आरोखि डाइरेक्ट स्कुल टाइम जाहैखायो 8टा 7टा बिदि ओंखायनो बेलासियावल' बिसिना बेखारे बिन्दास सम जायो आरोखि 3टानिफ्राय 5टासिम मोनाबाथ' हारसिं ओरै थांनो हाया न'आवबो हारसिं एरसोनो हाया बिदि जायो नालाय ओंखायनो बिसोरखौबो माने बे फुटबल एक्सारसाइसजों लोगोसे जेन' बे फुटबल गेलेहोनानै बेस्थ'थायाव दोनो आं खावलायहरो आरोखि